Stoner rider dada through love garjanaini Stoner rider ni dinai dukhuni be solo kuwan konhwbai organ dose जोंनि ब्रादार स्ट'नार राइडार ओरैबायदि दुखु मोनबाय सासे आजोलिखौ बियो गावनि थार गोसोजों ओरैबायदि मोजां मोनदोंमोन आजोलिया दिनै बिनि थार अननायखौ खोमसि हराव दिनै बुजिनो बे हायासै गारनानैसो थांबाय बाय नोंखौ नोंनि आजोलिया थेर बेथेर नोंनि गोसोआ दिनै राइडार नोङो बाइक सालायनानै दिनै खोमायाव हेडफन नोङो सोबाय बेनि उनाव गान दामबाय मेथाइ गान दामबाय बेनि उनाव साखावबाय नोङो गामिनि औवासुं सेरनि बे लामायाव दिनै खोलो खोलो सिउ सिउ बार नांबाय खावलायनायनि सु हाबबाय अब्लाबो नोंनि दुंगानाय गोसोनि बे दुखुखौ नोङो दिनै बुजायनो हायासै मानो होनोब्ला गारनानै थांबाय आरोखि ना